खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि एबा बिटिआर ओनसोलाव राजखान्थिनि बारहावाया दुंहाव बारगासिनो दं। नंगौ बेनि गेजेरावनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 42 बोसोरनि जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि जानो दङ बेखौ रोखा फोसावनानै होदों दे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय दि बिटिसि बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दानावनो जागोना रोखा ना बुंदों आरो बेनि गेजेरावनो माखासे खौरांगिरिफ्रा सोंथि खालामनायाव जे डिलिमिटेशननि बाथ्रा जेराव बिटिआर गोजोन गोरोबथा बुङोब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एनडिपिनि गासै मोनब्रै फेक्सन आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै जा बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदोंमोन बेनि गेजेरजों एरिया एक्सटेनसनजों लोगोसे डिलिमिटेशन खालामनायनि गोबां बाथ्रा दंफायो आरो बेखौ लानानै रोखा फोरमायदों डिलिमिटेशना जायो जाया बे उननि बाथ्रा नाथाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव जागोना बियो रोखा नाथाय आरोबाव बेनि गेजेरावनो दि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जाबायदि गामि सोसननांगौ बे गामि सोसननाय खामानिया अलरेडि जागासिनो दं आरो जाबाय थागोन नाथाय जा डिलिमिटेशन बियाब बारायनाय जा 40 निफ्राय 60 बियाब खालामनायनि बाथ्राया बे समाव गोबां माने सावराय जागासिनो दं गोबां दैदेनगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों नारसिननाय जादों दे 40 निफ्राय 60 बियाब खालामनांगौ होननानै दाबि दिखांनायफोरा फैबाय थानाय समाव मा समाव जागोन बेयो जेबो नलेजाव गैया नाथाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दानाव जागोना रोखा होननानै बाथ्रा बुंदों दानिया फैदों बिदिब्ला जे 40 निफ्राय 60 बियाब थामहिनबा डिलिमिटेशन जानायनि बाथ्राखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि In September, election for BTC will be conducted. Is there any plan for delimitation before the election? I don't think. Only there will be a small delimitation to include the new villages. So, in one of the constituency, we have to tag the new villages which has been included. But otherwise, there will be no delimitation. Election will be held in month of September. In September, election for BTC will be conducted. Is there any plan for delimitation before the election? I don't think. Only there will be a small delimitation to include the new villages. So, in one of the constituency, we have to tag the new villages which has been included. But otherwise, there will be no delimitation. Election will be held in month of September.